आसाम रायजोनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गिदिर बिथांखि। लाख लाख गावसुंथा गथुमफोरनि आइजोफोरनो सरकारा होगोन 35,000 रां थोंजों गावबा गावनि बेंक एकाउन्टआव। गिबियाव 10,000 रां होग्रोनो बिथांखि सरकारनिफ्राय। बे रांखौ माबोरै मोननो हागोन आरो माबोरै आर'जलाइ गथायगोन बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन बड'लेण्ड बुब्लिया। नंगौ, बे 35,000 रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनो नांगोन रोखा रोखा फोरमायना होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिथाङा मा फोरमायदों मिथिना ला। गिबियावनो नोंथांमोनखौ जिबिकाया सानसे एबा साननैनि सिगां खबर लागोन आरो नोंथांमोना जिबिकानिफ्राय मोनसे आर'जलाइ एबा फर्म लानो नांगोन आरो बे फर्मखौ लानानै नोंथांमोना माबादि खामानि मावगोन आर'ज बिलाइ एबा फर्मआव लिरनानै गथायनो एबा साबमिट खालामनानै हरनो नांगोन। नोंथाङा मानि थाखाय लनखौ लागोन रोखा रोखा बे फर्मआव लिरनो नांगोन। नोंथाङा गला होगोन ना दाउ, अमा, बोरमानि फार्म खालामगोन फोरमायनो नांगोन। बे रांखौ मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो एबा सोद्रोमाफोरनो होनाय जागोन। गिबि बोसोराव 10,000 रां होग्रोगोन। बे राङा गावबा गाव बेंक एकाउन्टआव थोंजोङै हाबगोन। उननि बोसोराव 25,000 रां मोननो हागोन। गासै 35,000 रां ग्रुपनि सोद्रोमाया मोननो हागोन। बेनिनो 12,500 रांखौ सरकारा होगोन आरो 12,500 रांखौ बेंकआ होगोन। 12,500 राङा लन जागोन आरो 12,500 राङा सरकारनिफ्राय होगोन। गासै 35,000 रां एबा 50% रेहाय मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङा जुदि बबेबा मोनसे गावसुंथा गथुमनि सासे सोद्रोमा अब्ला नोंथाङा थाबैनो बे सुबिदाखौ लानो हागोन। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।